खुलुमबाय आङो जिल्ला बाथौ महासभानि गाहाय दौरि दिनै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि दैदेननायाव खुंनाय उदालगुरि माइदांगुरिनि बे गोथार थानसालियाव गोथार मंगलबार साननि आर'जनि हाबाफारिखौ जोङो बे समाव जागायजेननो आखायाव लादों। दिनैनि सानाव जोङो नैथि खेब राउन्डनि थाखाय मोननो हादों माजबाद बियाबनि आर'ज हानजा आरो दिनैनि बे आर'ज हाबाफारियाव माजबाद बियाबनिफ्राय 16टा गामिया बाहागो लाफैदों होननानै जों बे समाव मिथिना मोनबाय। जोंनि आर'जनि हाबाफारिफ्रा सप्ताफ्रोमबो जायो मंगलबाराव आरो मंगलबाराव जोङो मोनफ्रोमबो बियाबनिफ्राय बेबायदि फारि राननानै गामियारिफोरखौ लेंहरनाय जायो। फार्स्ट राउन्डआ थांखांबाय, गिबि माबाया खेब जिथु आर'ज जागायनाय बे जोंहा 22टा आनसलिकआ बोसोरनैनि गेजेराव जों फोजोबबाय आरो दिनै जोङो नैथि राउन्डनि थाखाय जोङो आर'जखौ जागायजेनदों। आरो बे जागायनायाव थांनाय सप्तानैयाव जोङो जोंगाइबिल बियाबनिखौ जों मोननो हादोंमोन आरो जोंगाइबिल बियाबा अलरेडि जोब्बाय। दा दिनै प्रथमबारनि थाखाय सेथि खेबनि थाखाय माजबाद बियाबा बेहाय फैबाय आरो दिनैनि बे आर'जखौ जागायनायनि सिगां जोङो सिबियारिफोरखौ बेहाय थानसालि सिङाव इदिमिदि जिरायनो खाबु होबाय। बिथांमोनहा जिखिनि बावथाय लाबोदों दान होफैदों बिथांमोना गिबियावनो थानसालियाव फैनानै बिथांमोना बावफैबाय। जोङो आसा खालामदों दिनैनि आर'जआ मोजाङै जालांगोन आरो इयुनफ्रावबो जोङो बेबायदिनो बियाबफोरखौ फाला रानै अराय सम आफा बोराइ बाथौनि अननायाव जोंनि धोरोमनि आसार खान्थिफोरखौ मानिलांबाय थानो हाथों। जोङो प्रत्येक मंगलबाराथ' जोंहा धोरोमारि खान्थि हिसाबै मंगलबारखौ आर'ज लायो आरो बे हिसाबै बोराइ बाथौनि जिहेतु थानसालि जाबाय, थानसालिखौ जोङो आबुं महर होनो थाखाय आबुङै लाखिनो थाखाय आर'जनि हाबाफारिखौ आबुङै लाखिनो थाखाय प्रत्येक मंगलबाराव जों बे आर'ज खालामो। मानिबा जाहोनाव आर'जआ फैयाब्लाबो खाथि खालानि बाथौ सिबियारि दङ बिथांमोना फैनानै बे आर'जखौ आबुं खालामफैयो आरो बे आर'जनि अनगायैबो बे हाबाफारियाव किसुमान जोंनि धोरोमारि खान्थि मावनांगौ हाबाफारि बेफोरखौ मावफुंनाय जायो। बेहाय हाबा खालामनायनि मोनसे माबा दङ, सुबिदा दङ, हाबा दाननो हानाय गोथार थावनियाव जिउ संसार जानो थाखाय जायफ्रा गोसो जायो बिथांमोनखौ थानसालियाव हाबा खुंनायनि बाथौआरिफ्राबो मोनसे खाबु दङ आरो बे खाबुखौ जोंनि जिल्ला गौथुमाबो लाखिदों। दासिम जोङो बोसोरनै बारबाय, थेवबो बेहाय खाबु बेबायदि लानो मोनाखै। सोरबाफोर जुदि गोसो जायोब्ला सुलु लानानै बे खाबुफोरखौ लानो हागोन। जोंहा जिल्लानि आसारि गोबां दङ आरो जिल्लानि गोग्गो ओनसोलाव थाबाय थाग्रा दौरिफोर थाखायो। बे खाबुखौ लानो थाखाय आङो दुलाराय सिबियारि रायजो राजानिफ्राय खावलायनाय थाबाय। ओरै थांनो